Hi friends, welcome to my YouTube channel. So दिनै माने दामानि आं ब्लगिं भिडिअ खालामनो मोनथाराखै. So दिनै ओरैनो गामिनि फिल्डआवहाय बेरायफैलाबायदों नै सेंग्राफोरजोंहाय. दायो देखायगोन आङो सेंग्राफ्रा मा खालामगासिनो. So stay tuned. आं नोंथांमोननो देखायगासिनो. भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो जायफ्रा गोजामखा लाइक शेयार खालामना हो आरो शेयार खालामाबाबो कमेन्ट्स खालामथार. अन्नानै प्लिज कमेन्ट्स खालाम. दिनैनि जि भिडिअ ना बिनि सायावहाय नोंथांमोना कमेन्ट्स खालाम. स' स्टे टिउन. दायो आं देखायनोसै सेंग्राफोरखौहाय. नै बिथांमोना पाबजि गेलेगासिनो, पाबजि लाभार. जायफ्रा पाबजि गेलेयो आंनि चेनेलाव आंनि भिडिअ नायो पाबजि गेलेग्राफ्रा कमेन्ट्स खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो. नेटानो नांखाया आरोना होनब्लाबो ओरैबायदि पाबजि गेलेदों नै. बिथाङा बांगाल बर' नङा दे. हायार लाबोफादों बिथांखौहाय पाबजि गेलेनो. नुदोंना पाबजि लाभार बिथांफ्रा. बिथांफ्रा नङा दे, बिथांमोना पाबजि फाग्ला गोजा बिसोरो. बाप नै बेलासि जानाय लोगो लोगो सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन. फाग्ला नङा दे, पाबजि लाभार होननांसिगोन. पाबजि लाभार गोजा बिसोरो. गेलेदों ना? साबैसे किल साखो? आयै ओरैबो दङ नै सानै. गावथार जाबायसै नामा? थैथ'वाखै दे. डाउनल' होनखादों माथो. गान्थि बाय फुरा नै दासो ओंखारहांदों नोंना. आयै जेबो जायाखै नोंनालाय? खारगासिनो दे. ओरैलाय थैबायसो नामा नोंलाय? लावबाय बारा सिनियर नङाना बियो. नेटानो नाङाखै थैना थादों मालाबानो. साथाम किल लाबावदों होनबाबो जाबाय.